आंथ' भिडिअ बानाया सानदोंमोन नाथाय बानायनांगौनि माबायाव फैबाय थ' बरबारियाव जि बर'फोरनि न' सिफायजादों बेखौथ' बयबो मिथिखागौ नङा होमबा दा बिसोरसो जिबायदि दुखुआव दं मा दं बिसोर गावसोरसो मिथिगोन जोंलाय मा नङा होमबा जोंथ' न'आव आराम उन्दुनानै दं जिखिनि हायो एफा एनै हरगोन डनेसन हिसाबै हेफाजाब होगोन फेसबुकआव ओरैनो शेयार खालामगोन दुखुनि माबा होनानै बयबो हेल्प होल' होनगोन नङा होमबा थ' गावसोरसो मिथिगौ गावसिनि दुखु न' सिफाय माबाय थानो जायगा गैला आरो दैज्लां बोथोर अखा जिबायदि थ' रायजो राजानिसिम आंनि मोनसे रिकुवेस्ट आरोना जा हायो नोंथांमोना बयबो बे बरबारिनि बर'फोरनि हेल्प हो डनेसनफोर हरलाय थ' मेन खोथाया आंनिया जाहैदों दा प्रकाश नार्जारि ब्र ओमफ्राय एनिथिं एमजे ब्रमोननि गेजेराव दा दावराव जालायगासिनो फिसा खोथाखौ लानानै बे खोथाया जाहैबाय दाख्लै डिफेन्सार थांनायाव जेम्स दाया माबा दैनि ना मानि कुइसन सोंदोंमोन खोमा बेखौ लानानै दावराव जादों माबाया प्रकाश दाया माबा होग्रोदोंमोन भिडिअ होग्रोदों रेसपेक्ट होनानै रायलायनांगौ मानांगौ होननानै या नोंगौ रेसपेक्ट होनानै रायलायनांगौ बेथ' नोंगौआनो गेदेरखौ रेसपेक्ट होनानै रायलायनांगौ नाथाय प्रकाश दा गेदेरानो जा उन्दैयानो जा सोंनो मोन्थाय दं आरोना बयहाबो नोंथाङा होनदोंमोन बिदियाव सोंनो नाङामोन मानो नाङामोन बेफोरबायदिखौ आं होननाय नुदोंमोन आरो थ' बयहाबो सोंनायनि मोनसे राइट्स थायो आरोना बे ओमफ्राय दा बेबायदि गावजों गाव दावराव जालायबाय थायोबालाय बोरै जानो हारिया बोरै जौगानो बेजोंथ' जायाना बिदिजोंसो जिखुनु हक दा सानैनि गेजेराव जि दावराव जालायगासिनो जाहाथे नोंथांमोना बे दावराव दावसिखौ बन्द' खालामदो सिरि थालायदो गावबागाव थांनानै जिखिनि हायो हेल्प होलायदो आरो मोनसे खोथा प्रकाश दा स्पेसियेलि नोंनिसिम नोंना वान साइड थाङो आरोना वान साइड जायो आं दहाय लाइभ नायदों नोंनि लाइभ होनायखौ आं दहाय नायदों दे आं दहाय नोंनि लाइभ होनायखौ नायदों ओमफ्राय नों प्राइभेट खालामबाय बेखौ नों बुंदों बाव 17 बोसोराव मा मावदों बा बेफोरबायदि खोथा बुंदों आरो हाग्रामायाथ' बड'लेण्ड मोना माया होननानै बुंदोंमोन बिदि होनदों नों अके नोंगौ हाग्रामा सारा होनदोंमोन मोनसे टाइमाव जे बड'लेण्ड मोना माया होननानै जेला सरकाराव दंमोन नाथाय प्रमद साराबो दे होनदोंमोन आं माब्लाबाबो MP MLA जाया बेफोरबायदि होनदों आरोना थ' प्रकाश दा मा होनो वान साइड जानानै जि खोथा बुंनो आरोना गेजेरावनो था नों जाय पार्टिखौ सापर्ट होयो हो बाव बेथ' गाव गावनि गोसोसोना सोर पार्टिखौ सोर सापर्ट होयो नाथाय वान साइड जानानै जेबो खोथा बुंनो नाङा आरोना आंना बेनो लुबैनाया जिखुनु पलिटिसियान लिडारफोरनि माबाखौलाय जोंलाय मा होनो एखमबा नंगौखौबो नोङा होननांगौ जायो नोङिखौबो नंगौ होननांगौ जाना फैयो पलिटिसियान लिडारफोरनिया दा जों जाय पार्टियाव थादों बे पार्टिया जुदि मोजां खामानि मावोबा जों बाख्नायगोन आरो गाज्रि खामानि मावोबा जों बेखौ बखिनांगोनबो नंगौना नङा दा जुदि पार्टियानो मोजां खामानि मावाबा जों एसेबाबो बखिनांगोन माने मोजां मावनायनि 17 बोसोराव BJP सरकारा जेबो मावाखै होनदों अके मावाखै दे मावाखै लामा जायाखै दे दालां जायाखै दे CIT कलेज फैयाखै दे बड'लेण्ड इउनिभारसिटि फैयाखै आरो ओमफ्राय दाख्लै क'क्राझार सेन्टार माबा केन्सारनि जि माबा हस्पिटाल बेबो BJP लाबाखै दे BJP 17 बोसोराव जेबो मावाखैनो दे आं मानिबाय ओमफ्राय UPPL जि सरकार आं नाम लाथारनाय जाबाय दे गाज्रि मोना UPPL सरकारा 3 years जाबाय खोमा आइ थिंक सरकार दानाया बे 3 yearsआव माबायदि खामानि मावखो माबायदि खामानि मावदों गैयानो माथो जेबो गैया नै आंनाबो माबा बुंबाथाय पार्टिनि बुंबाथाय जानला मोनला थांनो नागिरो थ' गाज्रि मोना रायजोफोर आं पार्टिनि खोथा बुंनायखौ बेखौ बादो थ' प्रकाश दा नोंनाबो दा वान साइड जानो हमगासिनो दे खोथाफोरा नों जा पार्टिखौ सापर्ट होयो हो नाथाय भिडिअ बानायोब्ला वान साइड जानानै दा बुं आरोना नोंना प्रकाश दा बड'लेण्ड टाइगार स्टाइल्स थांनो हमबाय दा बड'लेण्ड टाइगारनि भिडिअखौ बयबो नायो दे नाथाय मानसिखौ रावबो सुखुवा बिनि कमेन्टफोरखौ नाय आरो प्रकाश दा नोंनि भिडिअनि जि कमेन्ट बेबो दा जेबो
मोजां फैला आगोलनि बायदि दहायबो आं लाइभ भिडिअखौ नायदों नोंनिखौ बावबो मोजां गैया थ' प्रकाश दा नों बिदि वान साइड खोथा बुंबाय थायोबा नोंनि सापर्टार नोंखौ मोजां मोनग्राबो लासैनो गोमालांनो हागौ आरोना थ' प्रकाश दा नों जि मावबाय था नाथाय वान साइड जानानै भिडिअ दा बानाय आरोना आंनि रिकुवेस्ट बेल' आरो प्रकाश दा नों मोनसे खोथा बुंदोंमोन आंखौ आं माला लेंहर माहर ना मा होनदों होननाय नुदोंमोन आं नों बुङाखै बेबायदि आंखौ लेंहर माबा होनाखै होनदोंमोन नाथाय प्रकाश दा भिडिअआ दं दे एनिथिं एमजि ब्र'आबो दहाय नागारदोंमोन गावनि स्टाइलाव र' आं दंना गैलाथाय आं नायनो दे र' थांनानै नायनाय ना बहा थांखो भिडिअआ एनिथिं एमजि ब्र' आं मोनसे क्लिपआबो बारा जायो बुंबाय था नों माने प्रकाश ब्र नों देखाय आं बिदि होनदों होनना बुंदोंमोन आरो आं देखायनो नै आं प्रकाश दानियाव नायदों आरोना बिनि सोमोन्दै जुदि बै जाथाय जायगानि सुबुंफोरा खोन्थाहराब्ला खि जाना आंनि भिडिअखौ बिथांमोना नायाना बै गुवाहाटि बरबारि जायगायाव थानाय बर' सुबुंफोरा नायाना बेनिखायनो आंखौ सिनाया नुबाय प्रकाश दा नों बुंदों बे खोथाखौ बुंदों मिथिबाय ना नों बुंदों आरो मिथिया होनना बुंदों खोन्थाहराबो मिथिनो ना मानो होनदों खोन्थाहरनाय दोरखारानो गैया दानि जुगाव ससियेल मिडिया दं फेसबुकआवनो एथ'बां निउसावनो एथ'बां ओंखारबाय बिदि खालामजादों मादों होननानै बावलाय मा खोन्थाहरनाय दोरखार दंलायबावो खोन्थाहरनाय दोरखार गैया ब्र दा नों गाज्रि मोनदों माखासे बाथ्रा बुंनायखौ मानायखौ मानसि हिसाबै गाज्रियाथ' मोनखागोन गावखौ एसे माबा बुङोब्ला नाथाय बुंनो थाङोब्ला बिसोर बुंनायाबो सैथो ब्र आरो ओमफ्राय नों बुङाखै होनगासिनो नाथाय भिडिअआ दङ ब्र नोंखौ माबानो हाया जिखुनु ब्र नोंनिसिम मोनसेल' खावलायनाय जे पार्सनेल माबा मा होनो पार्सनेलथ' नङा जेनेबा वान साइड जानानै खोथा बुंबाय थानाङा आरोना आंना बेल' रिकुवेस्टआ दा जाहाथे जिखुनु हक बेनोसै जे आं बुंनाया माबाफोर गोरोन्थि जादोंबा सरि गोबां मानसियानो दा पार्टिनि खेथ्रआव आंखौ गोबां कमेन्ट हरगोन आं आइ न' जिखुनु हक जि सैथो बे सैथोखौ बयबो मानिनानै सोलिनांगोन आरो प्रकाश ब्र लास्टसिम आंनि बुंनाया माबाफोर गाज्रि जादोंबा सरि जिखुनु नोंनाव वान साइड थाङो दे ब्र आरो आं मा बुंनांगौथ' गोबां खोथा दंमोन नाथाय बुंजोबला एनिथिं एमजि ब्र मोनानो बुंखाबाय माखाबाय आरोना दे थेंक इउ